हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदानै नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो बेबायदिनो गोदान जब नटिफिकेशन भिडिअ आपल'ड खालामबाय थायो। बेनि थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो हाजासे माने नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन। बेवहाय नायोब्ला जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय UPSC CAPF एसिस्टेन्ट कमान्डेन्टनि थाखाय बेवहाय माखासे माने रिक्रुटमेन्ट पस्ट ओंखारनानै दङ। जे बेवहाय माखासे भेकेन्सिफोर दङ। बेखौ बथ मेल एन्ड फिमेल बयबो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो बेवहाय सेलेक्सन जायोब्ला सेलारिया मोनगोन 39,100 पार मान्थसिम जोङो मोननो हागोन जाय बिथांमोना बेवहाय सेलेक्सन जायो। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे एलिजिबिलिटि क्राइटेरिया लाखिनाय जादों बेनो जाबाय एनि ग्रेजुवेट जिखुनु जा बिथिङाव ग्रेजुवेटब्लानो बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो बाथ्राखौ जोङो डिटेल्सै सावरायलांनि। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ आंजों लोगोसे जागायनायनिफ्राय जोबजासिम नायफालांनो हागोन। जे जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे नटिफिकेशनाव जे UPSC CAPF एसिस्टेन्ट कमान्डेन्ट होननानै बुंदों। जों अलरेडि नुखाबाय जे 2020 नि थाखाय बे रिक्रुटमेन्ट जे UPSC नि थाखाय बे UPSC निफ्राय बेखौ जे मा खालामजादों नटिफिकेशन होनाय जादों। नेम अफ एग्जामिनेशन UPSC CAPF एसिस्टेन्ट कमान्डेन्ट एग्जामिनेशन 2020 जे नेम अफ पस्टआ बेवहाय जे एसिस्टेन्ट कमान्डेन्ट जोङो बेखौ अलरेडि मिथिबाय। ग्रुप ए नि थाखाय फैदों बियो। जेरैहाय ग्रुप ए नि थाखाय बेवहाय BSF नि थाखाय फैदों CRPF आरो CISF आरो ITBP आरो लोगोसे फैदों बेवहाय SSB नि थाखाय। आरो बेबादिनो बेवहाय सेक्सन वाइसै बबेहाय बेसेबां पस्ट दं नम्बर अफ पस्टआ बेवहाय गासै 209 जोङो नुनो मोननाय जादों। आरो बिनिनो बे 209 नि गेजेरावनो BSF आव 78 दङ, CRPF आव 13 आरो CISF आव 69, ITBP यावहाय 27 आरो SSB आव 22 जोङो बेबादि नुनो मोननाय जादों सेक्सन बोखावनायखौ नायोब्ला। दानिया बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसो सिमा लाखिनाय जादों जे जोङो बेखौ बेवहाय नायनानै नुनो मोन्दों जे बैसो सिमा बेवहाय 20 इयार्सनिफ्राय लानानै 25 इयार्ससिमनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। नाथायब्ला हले जोङो बेवहाय मिन्थिखायो जे गभर्नमेन्ट रुल्स बायदियै SC आरो ST स्टुडेन्टफोरनि थाखाय ST आरो SC फोरनि थाखाय बेवहाय माखासे मानि एज रिलेक्सेसन थायो जेरै 5 इयार्स आरो OBC आरो MOBC फोरनि थाखाय बेवहाय 3 इयार्सनि रिलेक्सेसन थायो। स' लोगोफोर जोङो बेवहाय नायनानै नुबाय जे एडुकेसन क्वालिफिकेसन लाखिनाय जादों। बेनि थाखाय जे एडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय एनि ग्रेजुवेट लानो जायो। जाय बिथांमोना साइन्सआव जानो हागौ बियो, आर्ट्सआव जानो हागौ बियो, कमार्सआव जानो हागौ बियो। नाथायब्ला हले बेवहाय ग्रेजुवेट जाब्लानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोङो बेयाव मोन्थिनो मोननाय जादों। दानि फिजिकेल स्टेन्डार्डआव नायोब्ला मा जोङो गाहायनि माखासे मानि जे रुल्स एन्ड रेगुलेसन दं जे बेखौ मिट खालामनो थाखाय जे रिक्वायरमेन्टखौ बे फिजिकेल स्टेन्डार्डआ थायोब्ला जोङो बे गासै बेवहाय एप्लाइ खालामनो हायो होननानै जोङो मोन्थिनो मोननाय जादों। हु केन एप्लाइ दानिया सोर बेखौ एप्लाइ खालामनो हायो सोर एप्लाइ खालामनो हायो होननानै बुङोब्ला जों बेवहाय नुनो मोन्दों जे बेवहाय बथ मेल एन्ड फिमेल बथ बिथांमोना मा खालामनो हायो जे बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। जाय बिथांमोनानो माने एडुकेसन क्वालिफिकेसनजों लोगोसे फिजिकेल स्टेन्डार्ड बायदि रिक्वायरमेन्टफोरखौ फुलफिल खालामनो हायो बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो होननानै जोङो मोन्थिनो मोननाय जादों। दानिया जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे पे स्केलखौ जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे 15,600निफ्राय जागायनानै बेवहाय 39,100 सिम जोङो बेवहाय मोननो हागोन होननानै जोङो मोन्थिनो मोननाय जादों। आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 5,400 आरो बेबादिनो सम रिभाइस स्केल जोङो बेवहाय पे मेट्रिक्स मोनगोन होननानै जोङो मोन्थिनो मोननाय जादों। दानिया नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाबाय सेलेक्सन प्रसिडिउराव जोङो बेबादिनो नुनो मोन्दों जे बेवहाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट लानाय जादों, फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट लानाय जागोन, बेबादिनो मेडिकेल लानाय जागोन जोङो बेखौ मोन्थिनो मोननाय जादों। आरो बेबादिनो पार्सनेलिटि टेस्ट बेबादिनो UPSC निफ्राय बेवहाय मा खालामनाय जागोन जे कन्डाक्ट खालामगोन होननानै जोङो मोन्थिनो मोननाय जादों। जे जोङो गासैबो बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट, फिजिकेल
एफिशिएन्सि टेस्ट बेफोर गासैखौ मिट आप खालामनायनि उनाव जोङो मा खालामनांगोन जे UPSC निफ्राय मोनसे भाइभा भस जोङो इन्टारभिउ होनो नांगोन होननानै मोनथिनो मोननाय जादों आरो बे एग्जामनि डेटआनो जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनदों जे 20 डिसेम्बर 2020 नि गेजेराव जागोन। दाना बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे एप्लिकेसन फी बियो जेनेरेल सुबुंफोरनि थाखाय 200 बेवहाय थियारि खालामनायखौ जोङो नुनो मोनदों आरो SC ST फोरनि थाखाय जे आरो वुमेन कैंडिडेटफोरनि थाखाय बेखौ जे फिसखौ रेहाय होनायखौ जोङो बेयाव नुनो मोनदों। थामहिनबा जोंनि SC ST SC सुबुंफ्रा आरो आइजो माहारिफ्रा बेवहाय जे फिस होनांनाय नङा होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। दाना हाउ टु एप्लाइ माबोरै जोङो बेखौ एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला एप्लाइ अनलाइन खालामनांगोन जोङो UPSC वेबसाइटनि गेजेरजों। नोंथांमोना जानो हागौ नैबेखौ नुदों जे आङो बे गोजा खालिजों बख'नाय जे upsconline.nic.in/main-menu2.php बेखौहाय जोङो बेवहाय बे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन। बेखौ जोङो माब्ला एप्लाइ खालामनांगोन जे 18 थारिखनिफ्राय बियो जागायनानै जे 7 तारिख 9 मार्च 2020 सिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै जों बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला जुदि नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो गोसोब्ला एप्लाइ खालामनो हायो। नोंथांमोना बयबो बेवहाय खाबु लानो हायो। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालाम। नाथाय एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेखौ अफिशियेल नटिफिकेशन डाउनलड खालामनानै फराय जे डिस्क्रिप्शन बक्सआव आङो अफिशियेल नटिफिकेशन होनाय जादों। स' नोंथांमोना बेनि थाखायनो अफिशियेल नटिफिकेशनखौ चेक खालाम। अफिशियेल नटिफिकेशन डिस्क्रिप्शन बक्सआव दं। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै फरायनानै बेखौ एप्लाइ खालामनो हायो। स' लोगोफोर बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।